যে পান করি না কাছে কিছু গণতন্ত্র অধিকার জানি জানি খাইজানি সেফ নিজিनो सिङाव प्लास अब नों बिजेपि निबो कक्रै तिब्रामो थाबो नि कक्रै अब जेवनि खाइमानि अब बिजेपि खाइमानि निजिनो सिनाय अब हाइतेको जे खाइने बनो सिनाय अब हाइ आन बखाम दा अब हाइ केम न हामिया खाइने मुजुया केम न borok hamya borok sidra ni sarani mujunya tani laibo अब हाइतेको नङादि माने बर'खौ पदक तो तंग माथाराव कुन आं एमने खेजो कुनु पद करे आं खरकसा लेबर खलाइसा जाबो बिनि सामुर खलाइसा सामुं मांखायबो खलाइया सामुं लाइखौबो खलाइलिया अब हाइरो फैको तावना मान सुइ नङा बाहाय बिदिनो बिजोमा हागोन आं आनि जिवान सुं नाहार बंगा आं बिजेपि बो खलायै वान सुदुइ गाहाम नुगुजां आनि जीवनाव खलाइ थांनाय नि वान सुदुइ फाइबोटा अब हाइतेको तिब्रामो थना आइडियोलॉजी बम हाय प्रशासन तंगै सामुखाय माने बम हाय नुकजाक जे अ सामुखाय जास सिमानि सिमिसाद सिनि सिमना रखौ फैदै गोनों नाजि दाबो प्र सुदुक सुबिदार गरै दनखौ कुनु सेफ गरै अब हाइता जों नायनाय जे सिनि नेशनल पार्टीनि सिमिं जों सेफ सिकुर कुनु गरै सिनि सार सिमनावबो सायां सार तिरबो साव अब हाइरो फैको नङागि माथा तंफोर कुन माने कुन सुबा सुरक अब हाइरखौ माने मानदा माथा तंफोर रखौ कुनु सुबा सुरक तो कुनु गरै आसुक जे दाबो रम दि 5 बছর उनदं खाताखौ जरा कुनु सेफ सुकुर गरै अब हाइरो फैको गरा हाइले बबा हाइ माथा ना अब हाइ अर हाइ आं बिलाइनो किसा तंखमा हाइ ना तंख तामिल गोबां बिलाइनि बिजेपि न हामजागै बिन नाहारमु माने दनखौनो बुजुगमु अब हाइरो सेफ मानता नुबुताय अब बागै आं अब हाइके हाइकेटा नोंनि सिनेमा आनि सिमुंगो कृष्ण देबमा कामिके तमाकारी ग्लेसनि ओ बिसिनियाव तमाकारी कृषिता मीडिया पर्सन ताई और फाइ मानजा फाइनाय जत स्टेट डिस्ट्रिक्ट ताई जने भारतीय जनता जत लरक जे कार्यकर्ता जतन बेला बेला हामबाय दिने दाल बिदाल पार्टी ने भारतीय जनता पार्टी ने सिमना मंडल ने उर्दू के जे जॉइनिंग प्रोग्राम प्रोग्राम तिब्राम थाया करे भारतीय जनता पार्टी न हामजागै भारतीय जनता पार्टी ने जे फ्लैग यागो या फरका जिने 109 फैमिली ने 432 भोटार भारतीय जनता पार्टी न पार्टी फाइखा दिने फाइनाल न जों खाबा खुबाय जतन लामसुगो ताई आगामी दिन ताई बो जॉइनिंग प्रोग्राम जों सिमना भारतीय जनता पार्टी जे बुसकांगो एडिसी जंगमारी जे जंगमारी और नाहारमुं न नुबिनो बुसकांगो ताई बो गैदरिंग खाइ जों जॉइनिंग प्रोग्राम खाइनाय अब साइना पाइ